जोंखौथ' बिराद दुखु होबाय बिमा बिफा गासिबो जिबायदि दुखु होजोब्बाय जों मोनगोन बायदि आसा खालामनानै दङमोन गासिखौबो बिसि फिसा गासिबो जमानो रायजो जागोन होननानै सानदोंमोन नाथाय बे माबाखौ जोंनि सिमांखौ फैमालसो खालामबाय माथो मा जागोन दा जोंनि बर'आ जेरावबो आलाय सिलाय जानांगौ नामा जोंखौलाय मानो सनितपुर जिल्लाखौलाय मानो इसिबां नेग्लेक्ट खालामखो मा जाखो जोंलाय जों बर' नङा नामा बर' बिमाया जन्म होआखै नामा नोंसोरखौ गासैखौबो जन्म होआखै नामा जों इमान बिमा जानानैबो फिसाफोरखौ नायबाय हाग्रा हुग्रायाव थांनायाव ओंखाम संना होबाय जों फिसाफोरखौ बुनाय समावबो जों मोदै रथ' रथ' गाबनानै थानांबाय दा लेखा फरायावबो जेरैबो आन्दायनाय बायदि जानानै थानांबाय जों दा जेबोआनो गैया जाबाय नोंसोर केस होदोंबाबो माबा होदोंबाबो उथायनानै बर' जों सनितपुर डिस्ट्रिक्टखौबो जोंखौ एसे नाहर जोंखौबो लाफादो बेनि बिटिआर ब्रह्म गभेट चन्दन ब्रह्म गभेट सानसेमा खुंगुर गभेट खाम्फा बारगेरे गभेट राइटार्स एकाडेमि बावैसो जोनोम मोनबाय आरो बेखौ दैदेननाय चन्दन ब्रह्मआ बिटिआर गोजोन गोरोबथानि एगेन्स्टआव पिआइएल केस होबाय बेनि थाखाय जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै बिथांमोनखौ दुखु फोरमायो आरो बिदि खालामनाङामोन बिथांमोना मा होनो बियो बिथांमोना बिदि खालामनाङामोन बिनि थाखाय जोङो डिक्सनारियाव गैयै जोबथा डिक्सनारियाव थानाय जेसेबांखिनि जोबथा सोदोब लेथ्रा सोदोब अश्लील भाबै जोङो बिथांमोनखौ खुद्रियो सोंखारियो आरो बिथांमोनखौ सावहैयो जाहाथे बिथांमोना थाबैनो थैथों जातिनि मा होनो बियो बेरेखा मावदों बिथांमोना बेनिखायनो जोलैनि हांगार बिथांमोना आरो बिथांमोननि जिथु मावनाय जाय बिथांमोना मावदों बिथांमोना जोंनि बे सनितपुर हालामाव थानाय बर'फोरनि जारिमिनाव बिथांमोना गोसोम हांखोजों लिरनाय थागोन आरो बिथांमोनखौ जिथु केस होदों बेखौ थिखांना लानांगौ अन्यथा बिनि थाखाय जोङो गुबुन मोनसे राहा लागोन बे राहा लामाया मा जागोन जों गावखौनो बुंस' हाया धन्यबाद मोनसे साबायखर थाबाय जों बे सनितपुर आरो बिश्वनाथआ सानफ्रोमबो सोबख'जानाय नासयजानाय गादब जानाय नामा गुबुन हारिजोंबो गादब जायो जोङो आरो दा गावनि जाथियाबो गादबनानै सोबख'नानै जाबावनो लुगैदों नामा चन्दन ब्रह्मनि जेबोथ' बिफानि सम्पति नङा बियो जोंनिसो जोंनि थामोनथायखौ जोंनि राइटखौ जों नागिरनायाव जिथुनिखि जोंहा गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि जिथुनिखि 100% खामानियानो जानानै फैगासिनो दङ बेयाव बिथांमोना मा साननानै जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ आरो लोगोसे माखासे एग्रिमेन्टनि जिथुनिखि सुक्तिफोरखौ रुपायन खालामनायाव हेंथा होनानै केस होदों बे जोबोद सोंखारिथाव बे जोबोद अन्याय जादों आरो बेबायदि सुबुङा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय जेब्लाबो बिथांमोनखौ गोसोम हांखोजों जोंनि गोसो गोरबोआव जेब्लाबो थागोन आरो बिथांमोना गावसिनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बेफोर हाबाखौ मावदों बिनि थाखायनो जोङो दिनै बेबायदि हाबाफारि लानो गोनां जादों बिथांमोनहा साननांगौमोन जोंबोथ' गुबुन हारि नङा गावनिनो जाथि गावनिनो फिसा गावनिनो फंबाय बिदा फंबाय होननानै साननांगौमोन दिनै मानो बिथांमोना साननो रोंदिया एथ' गिदिर सानग्राब्रा गावनि नंखाय सार्थनि थाखाय बेबायदि खालामनो नाङामोन जा हक बिथांमोनहा जि खालामबाय गोरोन्थियावनो खालामदोंब्ला बिथांमोना गोख्रै बे केसखौ उथायनानै लानांगौ जोंनि खावलायनाय जादों बिथांमोनहा साननांगौमोन जोंबोथ' गुबुन हारि नङा गावनिनो जाथि गावनिनो फिसा गावनिनो फंबाय बिदा फंबाय होननानै साननांगौमोन दिनै मानो बिथांमोना साननो रोंदिया एथ' गिदिर सानग्राब्रा गावनि नंखाय सार्थनि थाखाय बेबायदि खालामनो नाङामोन जा हक बिथांमोनहा जि खालामबाय गोरोन्थियावनो खालामदोंब्ला बिथांमोना गोख्रै बे केसखौ उथायनानै लानांगौ जोंनि खावलायनाय आरो जुदि बिथांमोनहा बे केसखौ उथायनानै लायाब्ला जोङो सनितपुरबासि जानानै बिश्वनाथ बासि जानानै जोङो ओरैनो जिरायनानै थानाय नङा बे थार सैथो बेनिखायनो आं सोंखारियो
चन्दन ब्रह्म चन्दन ब्रह्म जोलैनि हांगार खाम्फा बरगयारि सानसुमा खुंगुर बसुमतारि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जोंबो थागोन गोथौ दुखु मोनदों जाय एग्रिमेन्टखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा पिस एग्रिमेन्ट होननानै स्वीकृति होदों आरो जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ बिटिआर एक्सटेनसननि गेजेरजों हाबनो थाखाय जुजा जाबाय थादों आरो दिनै अलमस्ट हाबनायनि लामायाव 95% खामानिफ्रा जानानै थांबाय नाथाय दिनै एसेबां मोजां बे खामानिखौ नैसात खालामनानै चन्दन ब्रह्म दैदेननाय हान्जाया दिनै PIL केस होनानै जोंखौ दुखु होदों जोङो दिनैहाय जोबोद दुखु मोनदों जाय दुखुखौ जोङो दिनै खुद्रिनायनि गेजेरजों जोङो दिनै दिन्थिसारनो गोनां जादों बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय जारिमिनारि एकर्डमोन जाय एकर्डनि गेजेरजों मोनब्रै फेक्सन NDFBआबो गावसोरनि हाथियारफोरखौ दोनथ'नानै गोजोननि थाखाय एकमात्र बर'नि जौगानायनि थाखाय बिथांमोना फैजोब्बाय सान्थिया इतिमध्य जोंनि हालामाव जाबाय जोंनि हालामाव मोजाङै लेखा फरायनो मोजाङै खामानि मावनो जों हायामोन नाथाय नैबे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो मोजाङै खामानि मावनो मोजाङै लेखा फरायनो मोजां सिन्था खालायनो गामि जौगाहोनो जों हादों आरो बे हालांबाय थानाय समावनो नैबे केसखौ होनानै जोंखौ दुखु बिसोर मोनहोबाय बेनिखायनो जोङो दिनै खुद्रिसारदों दिनै बिथांमोना पिस एग्रिमेन्टखौ भायलेट खालायदों मात्र गावसोरनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जोंबो दिनै जिरायनानै थानाय जानाय नङा जुदि अति हुनखालि बिथांमोना बे केसखौ उइथड्र खालायाबा जों दलद थानाय नङा नांगौबा जोङो बिथांमोननि न'फोराव थांनानैबो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा हांगामा खालामहैगोन दिनै बिथांमोना हुसियार जानांगोन बिथांमोना बे गोरोन्थिनि थाखाय निमाहा लानानै बे केसखौ उइथड्र खालामथारनांगोन नङाबा जों गोजोनै थानाय नङा चन्दन ब्रह्म हाय हाय चन्दन ब्रह्म हाय हाय चन्दन ब्रह्म मुर्दाबाद चन्दन ब्रह्म मुर्दाबाद आं बेखौनो बुंबाय बर'लेण्ड रादाबखौ धन्यबाद होयो नोंथांमोना मिथिखायो बयबो मिथिखायो थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार आरो मोनब्रै फेक्सन NDFB आरो UBPखौ लानानै मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थाङो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों सनितपुरबासि हिसाबै जोङो बेयाव बिटिआरआव हाबनायनि मोनसे प्रसेस सोलिगासिनो दंमोन आरो मथा मथि 100% हाबनायनि लामायावनो दंखायोमोन बे समावनो बर' राइटार्स एकाडेमि बावैसो जोनोम मोनबाय आरो बेखौ दैदेननाय चन्दन गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन